बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे समाव जुबिन गार्डनि सायाव गोनां बाथ्रा बुंथिदों। बे समाव जुबिन गार्डनि नायबिजिरनाय हाबाफारिया बे समाव सोलिबाय दं आरो बाक्सा जिल्ला बा बे बाक्सा जिल्लायावबो बे समाव मैयानि जे जाथाय एबा दुंहाव थासारि जानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों आरो बे समावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे गिदिर आपडेट एबा गिदिर बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथां हिमन्त बिश्व शर्मा बुंनाय बायदिब्ला बे समाव नायबिजिरनो थाखाय SIT निफ्राय सानै सुबुंखौ एबा सानै बिबानगिरिखौ बे समाव सिंगापुराव दैथायहरसिगोन एबा सिंगापुरनि रैखाथि बिफाना बे समाव SIT नि बा SIT नि सोर बिबानगिरि बा सोर साबैसे दैदेनगिरिया बे समाव सिंगापुरसिम थांगोन होननानै बे समाव आसामनि गिबि मन्त्रि बिथां हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों फोनांजाब जादोंमोन आरो बे समावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों दे सानै आसामनिफ्राय रैखाथि बिफान बे समाव दैथायहरगोन एबा नायबिजिरनो थाखाय बे समाव दैथायहरनायनि थाखाय बे समाव बाथ्रा एबा खोथा बुंथिना होदों बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो बेनि अनगायैबो बिथां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों जे नायबिजिरनाय सायावबो मोनसे गिदिर आपडेट होदों बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जाय समाव बे समाव #Justice for जुबिन गार्ड होननानै मोनसे ट्रेन्डिं सोलिबाय दं आरो बे समावनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों जे नायबिजिरनायनि आयदा एबा बे समाव जाखिनि कोर्टनि जे बिथोन एबा कोर्टनि जाखिनि जास्टिस होनाय बियो 3 दाननि गेजेराव होफुंनांगौ जेरै आसामाव बे नेमखान्थिया दं थिग बेबायदिनो सिंगापुरनि रैखाथि बिफानावबो एबा सिंगापुरावबो बा सिंगापुरनि जाखिनि कोर्ट बिथांमोननि बायदिब्लाबो 3 दाननि गेजेरावनो बे समाव जायखिजाया जाखिनि इनभेस्टिगेट खालामनाय बेनि रिजाल्टखौ बा फिथाइखौ होनांगौ होनानै बा होनायनि मोनसे बिथांमोनावबो आयेन दंखौ फोरमायथिदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो बे समावनो बिथां गिबि मन्त्रि बिथाङा बुंथिदों जे नायबिजिरबाय थानाय समाव एबा सिंगापुरनि पुलिस बिफाना जेब्ला इनभेस्टिगेट खालामगोन बे खालामबाय थानाय समाव बिथांमोनखौ जे बाधा एबा बिथांमोननियाव जे सोंलु खालामा बे बाथ्राखौबो फोरमायथिना होदों होननानै बाथ्रा बुंथिदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा एबा बे समाव सिंगापुरनि रैखाथि बिफाना बे बाथ्राखौ फोरमायथिदों होननानै बुंथिना होदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नाथाय बे समाव आसामनि थागिबि रायजो राजाफोरा जाय जुबिन गार्डखौ बे समाव मोजां मोनो जुबिन गार्डखौ बे समाव अनसायो दा बिथांमोना बे समाव जास्टिस फर जुबिन गार्डनि जे हेशटेग जे सोलिन बा हेशटेग होननानै जे समाजारि बिजोङाव थार बिजिरनायखौ नायगिरदों बे समाव जुबिन गार्डआ मा जाहोनाव जिउ गोमानो गोनां जाखो बेनि सायाव नायबिजिरनाय आरो बेखौ थाबैनो फिथाइ होनांगौ बे बाथ्राखौ लिरदों समाजारि बिजोङाव आरो बयबो रायजो राजाफोरा लुबैदों नाथाय बे समाव 30 सान जानो थांगासिनो दं आरो बे समाव आरोबाव 60 सान नेनांगोन नामा आसामनि थागिबि एबा जुबिन गार्डखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे मोनसे गिदिर सोंलु मानोना बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों जे आसामावबो जिखिनि आयेन बायदि बे आयेन बायदि 3 दाननि गेजेरावनो फिथाइखौ होनांगौ आरो बेराफारसेजों बे समाव सिंगापुरनि रैखाथि एबा कोर्टनि जाखिनि आयेन बे आयेनाबो 3 दाननि गेजेराव बा 3 दाननि गेजेरावनो जाखिनि बेवहाय रिपर्ट बे रिपर्टखौ बेनि जे फिथाइ बे फिथाइखौ बे समाव फोसावनांगौ एबा बे समाव फोरमायथिना होनांगौ बे मोनसे आयेन दङ आरो जायखौ जुदि नोजोर होयोब्ला बे समाव जुबिन गार्डखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोर एबा जुबिन गार्डखौ जाय बिथांमोना अनसायग्रा थागिबि रायजो राजाफोरा बे समाव आरोबाव 60 सान नेबावनांगोन नामा बे मोनसे गिदिर सोंलु नाथाय बे समाव गोख्रों भाबै सोरखारनिफ्रायबो गोख्रों भाबै बे समाव नायबिजिरनाय हाबाफारि बे हाबाफारिया सोलिबाय थानायखौ बे समाव नुनो मोनदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे आयदाखौ लानानै आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि যোৱাকালি সিংগাপুৰে আমাক বিচাৰিছিলে যে SITৰ কোন আৰক্ষী বিষয়া সিংগাপুৰত যাব আৰু আলোচনাৰ বিষয়বস্তু কি হ'ব যোৱাকালিয়ে ভাৰত চৰকাৰৰ বৈদেশিক মন্ত্ৰালয়ে সিংগাপুৰ কৰ্তৃপক্ষক জনাইছে যে অসম পুলিচৰ এই 2জন আৰক্ষী বিষয়া যাব খোজে আৰু ডিসকাশনৰ এজেন্ডা এই 4টা পইণ্ট গতিকে এই ক্ষেত্ৰত সিংগাপুৰ কৰ্তৃপক্ষই গ্ৰীণ সিগনেল দিলে বা তেওঁলোকে সঁহাৰি জনালে আমি তেওঁলোকক পঠিয়াব পাৰিম
ছিংগাপুৰ পুলিচেও তদন্ত প্ৰক্ৰিয়া চলাই আছে আৰু তেওঁলোকৰ আদালতত ছিংগাপুৰে 3 মাহৰ ভিতৰত অভিযোগনামাই হওক বা ক্লোজাৰ ৰিপৰ্টে হওক তেওঁলোকেও তেওঁলোকৰ আদালতত 3 মাহৰ ভিতৰত দিয়াৰ যিটো নিয়ম ভাৰতত যেনেকৈ 3 মাহৰ ভিতৰত দিব লাগে ছিংগাপুৰতো 3 মাহৰ ভিতৰত দিব লাগে আৰু ছিংগাপুৰৰ ডেপুটি হাই কমিশ্যনাৰে মোক আশ্বাস দিছে যে আমাৰ তদন্তৰ প্ৰতিবেদনো আমাৰ কোৰ্টত আমি নিৰ্ধাৰিত সময়ৰ ভিতৰত দিম আৰু সেই যিটো শুনানি হ'ব তাৰ পিছত সেইটো ৰাজহুৱা হয় তাত যিকোনো মানুহে তাত অংশগ্ৰহণ কৰিব পাৰে তেওঁলোকে কৈছে যে খালি ইনভেষ্টিগেশ্যন চলি থকা সময়ত আমাৰ পুলিচে কথা নকয় সেইটো আমাৰ নিয়ম আৰু সেইটো কাৰণেই আমাক তেওঁলোকে অসমৰ ৰাইজক আহ্বান জনাইছে যে বিশ্বৰ ভিতৰতে ছিংগাপুৰ পুলিচৰ এটা নাম আছে তদন্তৰ ক্ষেত্ৰত ছিংগাপুৰ পুলিচৰ ওপৰত যাতে বিশ্বাস ৰাখে তাৰ কাৰণে ছিংগাপুৰৰ হাই কমিশ্যনাৰে মোক আজি আহি ৰিকুৱেষ্ট কৰিছে যে অসমৰ ৰাইজে হিচাপ চালে দেখা পাব যে ছিংগাপুৰৰ পুলিচ কিমান মেটিকুলাছ আৰু কেনেকৈ কাম কৰে সেইকাৰণে আমাক কেইটামান দিনলৈ আমাৰ ওপৰত বিশ্বাস ৰাখক